बावैसो सिगां भारतनि इलेक्सन कमिसन माने भारतनि इलेक्सन कमिसना आसामाव स्पेसियेल मोनसे रिभिजन भटार लिस्ट बानायफिननायनि सोरखौबा दाननाय बा सोरनिबा हाबै भटार लिस्टआव हाबैखौ नाम थिसननाय बेनि थाखाय स्पेसियेल रिभिजन मोनसे माने फोसावथि हरदों। दा बे फोसावथिखौ जोङो बड'लेण्ड माने जोंनि सरसा मन्चआ दंजोब गोसोयै बरायदों आरो लोगोसे जोङो भारतनि इलेक्सन कमिसनारखौ जों खावलायहरदों जाहाथे स्पेसियेल रिभिजन जे जागोन आसामाव भटार लिस्ट सोदांनाय बेयाव जाहाथे बे माने ट्राइबेल बेल्टआव इसिबां जे नन प्रफेसनेल क्लासनि मानसिफोर हाबनानै दं इलिगेल भाबै हा आवग्रिनानै दङ बिसोरनि नामखौ जाहाथे दानो बिसोरखौ जाहाथे भटार लिस्टनिफ्राय आउट खालामो जों बेनि थाखाय जों इलेक्सन कमिसनखौ जों रिकुवेस्ट खालामदों। दा जिहेतु जायफ्रा ट्राइबेल बेल्टआव थानो मोना जाय सुबुंफ्रा ट्राइबेल बेल्टआव इलिगेल भाबै हाबनानै दं बिसोर जितु इनक्लुजार्स बिसोर इलिगेल बिसोरखौ बेयाव थानो होनो नाङा बिसोरखौ होखारनांगौसो आयेनाव रोखा रोखा दं आसाम लेन्ड रेगुलेसन एक्ट 1886 आरो बिनि सोदांनाय 1947 हिसाबै जिबां बेल्टआव हाबनानै दं बिसोरखौ खुरुम हरनायसो बाथ्रा रोखा दं। बेखायनो बिसोर जितु बेल्टआव थानो मोननायनि जितु अधिकार गैया आयेनाव मोन्थाय गैया बेखायनो बिसोरखौ भटार लिस्टआव नाम सोनानै इलेक्सन फाथियोब्ला बे इलेक्सना माने डेम'क्रेटिक जाया बे आनडेम'क्रेटिक बे इलिगेल बियो आरो ट्राइबेलफोरनि सायाव इनजास्टिस खालामनाय जायो अननाय खालामनाय जायो। बेनिखायनो डेम'क्रेटिखौ रैखा खालामनो थाखाय आरो ट्राइबेलफोरनि अधिकारखौ ट्राइबेल मोन्थायखौ लाखिनो थाखाय जोङो भारतनि चिफ इलेक्सन कमिसनार बेनो जोङो डिमान्ड हरबाय। जोङो दाखालिसो नैबे सेन्टिनेल पेपार बे सेन्टिनेल पेपारावनो आङो पेपारावबो रोखा रोखा लिरना होदों बेखौ सयन' अफिसाव गिदिर गिदिर हांखोजों लिरदों नैबेयावनो BGSM urges Election Commission of India to delete names of illegal encroachers in tribal areas बेखौ होननानै गिदिर गिदिर पेपाराव लिरना होनाय जाबाय। आरो लोगोसे बे एखे पेपार स्टेटमेन्टखौनो नैबे आसामिया प्रतिदिन बे असमिया प्रतिदिन पेपारनि 13 नम्बर पेजाव बेवबो गिदिर गिदिर लिरना होनाय जाबाय। बेयाव होदों ट्राइबेल बेल्ट ब्लकआव बेगदरकारि नाम भटार तालिका करा पट्टन दाबि बे भटार तालिकानिफ्राय नामखौ दानजोबनांगौ बिसोरखौ नामाव थिसननाङा ओमफ्राय बिसोरखौ नाम दाननायनि उनावसो माने इलेक्सनखौ फाथिनांगौ बे बाथ्राखौ जोङो स्टेटमेन्टआव होनाय जाबाय पेपार स्टेटमेन्टआव। आरो बे अकल पेपार स्टेटमेन्टल' नङा जों बेखौ अलरेडि भारतनि चिफ इलेक्सन कमिसनार बेनोबो जोङो मेम'रेन्डाम हरनाय जाबाय बेखौ जोङो मेलबो खालामहरनाय जाबाय आरो जोङो बेखौ माबाजोंबो जों करियार सार्भिसजों हरनाय जाबाय। दा बे हिसाबै आरो बेखौ बेजों लोगोसे आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानोबो जों हरनाय जाबाय जाहाथे एसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनानै दं इलिगेल भाबै बिसोर नामखौ जाहाथे थाबैनो खतम खालामो दानो जों बेखौ रिकुवेस्ट खालामनाय जाबाय। आरो बे बेल्ट ब्लकआव जायफ्रा इलिगेल भाबै हाबनानै दङ बेयाव जों खुनु माबा मोनसे जाथिखौ जों मेनसन खालामाखै बेयाव जाथिनि बाथ्रा गैया जिखि जाथिया माने हाबाखै माने इलिगेल भाबै जाय जाथिया थानो मोना जाय हारिया ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनो मोना बे हाबनो मोनै हारिफ्रा जुदि हाबनानै दंब्ला बिसोरखौ इमिडियेटलि बिसोरनि नामखौ खतम खालामनांगौ दाननांगौ बे माने दाबिखौ जों खालामदों। आरो बिसोरखौ दानांगौनि खुनु इलेक्सनखौ जाहोनो नाङा आरो इलेक्सन जायोब्ला इलिगेल अबैध जों बे बाथ्राखौ बुंनाय जादों। आरो जों बेखौ लानानै जों दिनैनि बाथ्रा नङा जोङो 2016 जेब्ला भारतनि माने चिफ इलेक्सन कमिसनारा जोंनि आगोमा बर' फिसा मानब हरिशंकर ब्रह्मआ जायो हरिशंकर ब्रह्मआ चिफ इलेक्सन कमिसनार जानाय समाव
जों बिथांखौ दिल्लीयाव लोगो हमदों आरो दिल्लीयाव लोगो हमनानै जों बिथांखौ खावलायदोंमोन जे नोंथाङा बर' फिसा हिसाबै माने नोंथां थानायावनो जाहाथे बे हाबाखौ मावो बे ब्लकआव जिबां इलिगेल बेवहाय हाबनानै दं बिसोरनि नामखौ कर्तन खालामो बे अर्डारखौ जाहाथे नोंथाङा होनानै गालाङो बे बाथ्राखौ जोङो बिथांखौ बुंदोंमोन दा बिथाङाबो बुंदोंमोन जोंनो खोन्थादोंमोन बिराद मोजां माने पइन्ट बियो बिराद मोजां इस्यु बियो जों बेखौ माने मावनांगौ बिराद मोजां खामानि मावदों बिसोरो दा जोंखौ बाख्नायदों आरो आइ उइल डु देट होनना बे बाथ्राखौ बुंदों आरोखि आं बेखौ मावगोन होनना बुंदों ओमफ्राय जेब्ला क'क्राझाराव फैयो बिथाङा क'क्राझाराव फैब्लाबो जों बिथांखौ लोगो हमदों सार्किट हाउसआव लोगो हमनानै जों बेखौ सेम दा बेखौ जोङो माने बिदिनो खाथियाव लाखिदों दा खिन्थु दुर्भाग्य जाबाय बिथाङा 3 मासल' समय दंमोन दा हास्लाबासै बिथाङा दुखु फोरमायलांबाय जोंनि सिगाङाव बुंलांबाय जे आं जोबोद माने खर्द जाबाय हास्लाबासै आंखौ बेनि थाखाय निमाहा होदो जोबोद नांबाय था बे बाथ्राखौ बुंबाय थादों दा बेनिखायनो दिनै जितु भारतनि सिभिल एभिएसन कमिसना जितु गोदानै मोनसे माने स्पेसियेल डिभिजननि जितु डाइरेक्सन हरदों आसाम गभर्नमेन्टखौ जाहाथे आसामाव गोदानै माने भटार लिस्ट संशोधन खालामनायनि जायनाखि डाइरेक्सन हरदों जों बेखौ बरायनायजों लोगोसे बेखौनो सुजुग लानानै जों दिनै दाबि खालामो जिबां इलिगेल हाबनानै दं माने ट्राइबेल बेल्ट दं बिसोरखौ गासिबो नामखौ दानजोबनांगौ आरो बिसोरनि नामखौ दानखांजोबनानैसो इलेक्सन फाथिनांगौ आरो जों दाबि खालामदों जे ट्राइबेल बेल्टनिफ्राय जिबां इलिगेल हाबनाय दं बिसोर होखारजोब दं बेखौ दाबि खालामदों आरो जितु अनारेबल गुवाहाटि हाइकर्टआ मोनसे अर्डारबो होखाबाय 2019 जे ट्राइबेल बेल्टआव हाबनानै थानायखौ माने सेप्टार 10 नि आयेन बादियै बिसोरखौ होखारनांगौ होननानै मोनसे अर्डार होखानाय दङ दा बे अर्डारखौनो लानानै जाहाथे आसाम गभर्नमेन्टआ थाबनो माने मावफुंनो हायो जों बेखौ आसाम गभर्नमेन्ट रिकुवेस्ट खालामनो खावलायो आरो लोगोसे जोंहा प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया बेबो नरेन्द्र मदियाबो जों 2014 आव जों जेब्ला बेखौ लोगो हमोन बिथांमोन जोंनो माने रिटेन लेटार हरदों आसाम गभर्नमेन्टनो जे बे ब्लकआव बेसेबां इलिगेल भाबै हाबनानै थानाय दं दे शुड बि इफेक्टेड इमिडिएटलि एन्ड द लेन्ड अफ द ट्राइबेल पिपल शुड बि रेस्टर्ड बेबायदि होननानै बिथाङा लिरना हरदों दा जे जों बेखौ दिनै आरोबाव बे स्पिरिटखौ लाखिनानै जों प्रेस मिटनि गेजेरजों जों रायजो राजानो मिथिनाय जाबाय आरो लोगोसे जों आसाम सरकारखौ जों नारसिननाय जाबाय जाहाथे इमिडिएटलि जाहाथे बे जायनाखि स्पेसियेल डिभिजन जागोन भटार लिस्ट बे समाव जाहाथे ट्राइबेल बेल्टआव हाबना थानाय इलिगेल मानसिफोर जाहाथे भटार लिस्टआव दानख'यो जों बेखौ आरो जों अनुर'ध खालामहरनाय जायो आरो लोगोसे बेजों लोगोसे आरो मोनसे स्पेसियेल माने रायजो राजाफोरनो मिथिहोनांगौ बाथ्राया जाहैबाय जे आसाम एसेम्ब्लिया नैबे गाबोन 25 तारिखनिफ्राय जागोन